खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आंनि हा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामनि सासे लाइमोना गुबुन रायजोआव गोमादों। सोरखारा खायसे नेमखान्थिनि गेजेरजों लटारि खेला होनो गनायथि होबाय। असमिया जाकिर आरो जरिखौ मोन 8 ट्राइबेल रावाव राव सोलायगोन। साहा बागानाव गाग्लोबनायाव सासे आइजोनि जिउ खहा, सासे जोखोम। लामा जाब्रबथायाव सानै लाइमोननि जिउ खहा। दिल्ली ब्लास्ट, ससियेल मिडियायाव पोस्ट होनानै आसामाव सा 5 हमजाबाय। गुवाहाटी साइबार पुलिसआ रय बिनालिखौ पाइरेट खालामनायनि दायआव सासे सुबुंखौ खादों। अरुणाचलनि कारसांआव गोबां बिबांनि थाव लिक जानायखौ होबथानायाव फेलें जादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। खामानि नागिरनानै गुबुन रायजोआव थांनाय आसामनि सासे लाइमोना गोमानानै दं। सिलाफोथार पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय नीलकपुरनि सासे लाइमोना गुबुन रायजोआव गोमानाय जाथाया ओनसोलाव सोमोनांहोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नीलकपुर गामिनि मुनिन दत्त मुंनि सासे लाइमोना गुबुन लोगोफोरजों लोगोसे खामानि नागिरनानै गुबुन रायजोआव रेलगारिजों थांदोंमोन। मुनिन दत्तमोना सनिबारखालि रेलगारिजों केरेला फारसे रावना होदोंमोन आरो समबारखालि तामिलनाडु सहैदोंमोन। नाथाय माबा मोनसे बाथ्राखौ लानानै तामिलनाडुनि सासे सुबुङा मुनिनजों दान्थे बिदान्थे जादोंमोन। तामिलनाडुनि सालेम मुंनि सुबुङा मुनिनखौ बुथारनो हुमखि होनानै रेलगारिनिफ्राय ओंखारलांदोंमोन। बेनि उनाव दान्दिसे समसिम मुनिनआ नखरनि सोद्रोमाफोरजों कन्टेक्टआव दंमोन। नाथाय सानजौफुनिफ्राय कन्टेक्टआव गैया जायो आरो मबाइल फनाबो बन्द जायो। मुनिनजों लोगोसे थांनाय सुबुंफोरजोंबो जेबो रोखोमनि कन्टेक्ट मोनैयाव नखरनि सुबुंफोरा जिंगायाव गोग्लैदों आरो रेलवे पुलिसनो गोमानायनि एजाहार होनाय जायो। मख'नो गोनांदि खामानि नागिरनानै गुबुन रायजोआव थांनाय आसामनि लाइमोनफोरा गुबुन रायजोआव गोमानाय आरो जिउ खहा जानायनि खौरांफोरखौ सम सम मोनबाय थानाय जायो। आसाम सोरखारा लटारि खेला खुंनो गनायथि होबाय। सोरखारनि गनायथि लानायनि उनावसो लटारि खेला खुंनो होगोन। मख'नो गोनांदि सिगाङाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया मोनसे नटिस जारि खालामनानै रायजोआव लटारि खेला खुंनाय खुङैनि सायाव सानफिननो थाखाय सोरखारखौ बिथोन होदों। बिजिरसालिनि बे बिथोननि उनाव रायजो सोरखारनि राङारि बिफाना माखासे गाइडलाइननि गेजेरजों लटारि खेला खुंनो गनायथि होदों। राङारि बिफाना बिथोनलाइयाव मख'नाय बायदिब्ला ओनसोलारि फोरबोफोर फारियै राज फोरबो, लोखि फुजा, देवल फोरबो बायदियाव जिल्ला बेंगिरिया लटारि खेला खुंनो गनायथि होनो हागोन। लटारि खेला होनायनि सिगां कमिटिफोरा जिल्ला बेंगिरिनि आर'जलाइ होनांगोन। बेनि उनाव आयेन आब्रुथिनि थासारि आरो सर्तफोरखौ नायबिजिरनानै जिल्ला बेंगिरिया लटारि खेला खुंनायनि गनायथि होनो हागोन। बिथोनाव बेखौबो मख'नाय जादों दि लटारि खेला होनायनि थाखाय मोननो गोनां टेक्सखौ सिगांग्रो बोखांनो थाखायबो जिल्ला बेंगिरिया मावख'गिरिफोरखौ बिथोन होनांगोन। बबेखानि सोरखारा टेक्स होग्रायैनि कमिटिफोरखौ लटारि खेला खुंनो गनायथि होनो हानाय नङा होन्नानैबो बिथोनाव रोखायै मख'नाय जादों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया आसामाव जुवा आरो लटारि खेलाखौ बन्द खालामदोंमोन, जाउनाव माखासे लटारि कमिटिफोरा जेंनायाव गोग्लैदोंमोन। आसाम सोरखारा जिकिर आरो जरिखौ ट्राइबेल रावफोराव लाबोनो रावस्लायनाय वर्कशप खुंदों। रावारि सोफादेरनाय आरो हारिमुआरि सोलाय सोल'खौ फोसावनो आरो प्रम'शन खालामनो थाखाय आसाम सोरखारा रावस्लायनाय वर्कशप खुंदों। मख'नो गोनांदि एसामिस डिभ'सनेल एन्ड कालचारेल कम्प'जिशन एबा असमिया भक्ति आरो संस्कृतिक सुजुथाय जिकिर आरो जरिखौ ट्राइबेल रावफोराव रावस्लायनो आसाम सोरखारा हाबाफारि लादों। मिथिनो हानाय बादिब्ला असमिया जिकिर आरो जरिखौ आसामनि गुबुन गुबुन मोन 8 ट्राइबेल रावफोराव रावस्लायनाय जागोन। बै मोन 8 ट्राइबेल रावफोरा जादों बर', कार्बि, डिमासा, देउरि, मिसिं, तिवा आरो राभा। जायगानि राव आरो आरिमु बिजिरसंनाय सायाव मोनसे गेदेर मावथांखिनि बाहागो महरै बारग' बिजिरगिरि बिप्लब शर्मा कमिसननि बोसोन बादियै आनन्दराम बरुवा इनस्टिट्युट अफ लेंगुवेज, आर्ट एन्ड कालचारनि बानजायनायाव खुंनाय जादों। बबेखानि बे मावथांखिनि थांखिया आसामनि गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेराव बुजिलायनायखौ बांहोनाय, थागिबि सिनायथिफोरखौ संरैखा खालामनाय आरो गुबुन गुबुन हारिमुआरि गोरोबलायनायखौ बांहोनाय। आसामनि दुमदुमानि रुफाय साहा बागानाव मंगलबार मोनानि समाव हरखाबै मोनसे सोमोनांथाव गाग्लोबनाय जाथायाव सासे आइजोनि जिउ खहा आरो गुबुन सासे आइजोआ गोब्राबै जोखोम जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला नरोत्तम भुमिज मुंनि सासे सुबुङा 55 बोसोर बैसोनि शीला नन्द आरो बिनि बिहामजो रश्मि कर्मकारखौ खाबु लानानै गोबौ हाथियार लाना गाग्लोबदोंमोन। बे जाथायनि उनावनो सानैबो आइजोखौ देहा फाहामसालियाव लानानै थांनाय जादोंमोनब्लाबो गोबांद्राय जोखोम जानायनि जाहोनाव शीला नन्दखौ रैखा खालामनो हायासै आरो बिहामजो रश्मियाबो गोब्राब हालोदाव डिब्रुगड़आव फाहामथाय लागासिनो दङ।
बेराफारसेथिं गाग्लोबनाय खौराङा ओनसोलाव गोसारनायनि माखासे समनि उनावनो जायगानि थागिरि सुबुंफोरा गोबां न' आरो दखानफोराव अर लगायना होयो आरो गंसे इ-रिक्साखौ बुफाय बुसि खालामो। बेनि अनगायैबो गुबै दायनिगिरिखौ गावसोरनि आखायाव गथायना होनांगौनि गोख्रों दाबि दैखांबावो। बबेखानि गोबां नाजानायनि उनाव पुलिसआ बागजान ओनसोलनिफ्राय खानो हादोंमोन। गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सानै लाइमोननि जिउ खहा। राजमेला नायनो थांनानै गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जिउ गोमायो सानै लाइमोन फरायसाया। दरं जिल्लानि सिपाइजारनि मुकरपारा ओनसोलाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जिउ गोमानाय सानै लाइमोनखौ 23 बोसोर बैसोनि धीराज कलिता आरो सत्यजित नाथ होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला धीराज कलिता आरो सत्यजित नाथ मोनहा थांनाय हराव मंगलदैनिफ्राय राजमेला नायना न'आव थांफिननाय समावनो लामा ससेयाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव मोगा-मोगि जाहैयो। बे जाथाया सानै लोगोनि मोननै नखराव दुखुनि सायखं लाबोदों। बिमा-बिफाजों लोगोसे मोन्नैबो नखरनि सोद्रोमाफोरा दुखुआव बायग्लिदों। रिपर्ट बादिब्ला जाब्रबथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो जायगानि पुलिसआ हरनि समावनो जाथायसालियाव थांनानै सानैबो लाइमोननि गोथै सहखौ बोखांहैयो आरो पस्टमर्टेम आनजाद खालामनो लानानै थाङो आरो दिनै सानैबो लाइमोननि गोथै सहखौ नखरनि सुबुंफोरनो गथायनानै होयो। मख'नो गोनांदि बे जाथाया ओनसोलाव सोमोनांहोदों। हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव बमा बेरनाय जाथायखौ लानानै आसामाव साबा सुबुङा पुलिसजों हमजाबाय। ससियेल मिडियायाव पस्ट होनानै हमजादों बै साबा सुबुङा। रायजोनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय हमनाय जादों बै साबा सुबुंखौ। मिथिनो हानाय बायदिब्ला दिल्लीयाव बमा बेरनायनि सायाव ससियेल मिडियायाव मदद खालामनाय, रंजानाय आरो गुबुनखौ थुलुंगा होनाय पस्ट होनाय साबा सुबुंखौ आसाम पुलिसआ हमनो हादों। दिल्लीयाव बमा बेरनायाव रंजानानै हमजानाय साबा सुबुंखौ दरंनि मतिउर रहमान, गवालपारानि हासान आली मण्डल, चिरांनि आब्दुल लतीफ, कामरुपनि वासुल कमल आरो बङाइगावनि नुरु आमिन अहमद होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि हमजानाय सुबुंफोरनि हेंथायै ससियेल मिडियाखौ गोरोन्थियै बाहायनाय, गुबुनखौ मुगैनो थुलुंगा होनाय, हिंसाखौ थुलुंगा होनाय आरो उदखारि हाबा-हुखाखौ सापर्ट खालामनायनि दायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानै पुलिस बिफाननिफ्राय मिथिहोदों। मख'नो गोनांदि दिल्लीयाव बमा बेरनायखौ लानानै ससियेल मिडियायाव मदद खालामनाय आरो रंजानाय पस्ट होग्राफोरनि सायाव गोख्रों राहा लागोन होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हुमखि होनायनि उनाव साबा सुबुंखौ हमनाय जायो। गुवाहाटीनि पानबाजाराव साइबार क्राइम पुलिसआ देंखोगिरि जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनालेखौ आयेन बेरेखा अनलाइनआव शेयार खालामनायनि दायाव सासे सुबुंखौ खादों। गवालपारानि थागिरि दायनिगिरि राफिकुल इस्लामआ गावनि इउटिउब चेनेल राफिकुलार ब्लगआव सावथुननि गोबां नुथायफोरखौ आपल'ड खालामदोंमोन। दासान्दि खावखुमानाय केसनि नायबिजिरनाय साइबार क्राइम हान्जाया बिखौ सोंथि खालामगासिनो दङ। बे हमजानाय जाथाया गोबां मोजां मोनगिरिफोर आरो सावथुन दिहुनगिरिफोरनि गेजेराव रागा जोंनाय आरो गोसो बायहोनायखौ नुनो मोनदों। मानोना जुबिन गार्गनि ड्रीम प्रजेक्ट आरो बिनि रुंसारि जानायनि सिगां गावनि जोबथा सावथुन रय रय बिनालेखौ फोसावनायनि साननैसो उनावनो आयेन बेरेखायै अनलाइनआव फोसावनायखौ नुनो मोनबोगासिनो दं। बेराफारसेथिं बेनि साननैसो सिगाङावबो आबुं सावथुननि आरोबाव मोनसे पाइरेटेड आपल'ड अनलाइनआव नुनो मोनदोंमोन। जाहोनाव अनसायगिरिफोरा गिबियाव आयेन बेरेखा पस्टिंबो खालामना गोख्रैनो सांग्रांथिबो होयो। बेनि उनाव जुबिन गार्गनि मददगिरिफोरनि मोनसे हानजाया गुवाहाटीनि लटासिल पुलिस थानायाव लिक खालामनाय इउटिउब चेनेलनि हेंथायै नेमखान्थि बायदियै अजद होदोंमोन। गावसोरनि अजदआव मोजां मोनगिरिफोरा पुलिसखौ अनलाइन प्लेटफर्मनिफ्राय पाइरेटेड रोखोमखौ बोखारनो खावलायो आरो आरोबाव पाइरेसिखौ होबथानो थाखाय गोख्रों राहा लानो खावलायो। अरुणाचल प्रदेशनि कारसांआव थानाय थाव फोथाराव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय 30 अक्ट'बरनिफ्राय थाव आरो गेसआ लाथ्रियै होबथानो हायाजासे लिक जानायखौ नुगासिनो दं। बे जाथाय सोमजिनाय ओनसोलखौ जिअ' इनफ्र प्राइभेट लिमिटेडआ सामलायो। गोबां सप्तासिम थाद'नाय गैयाजासे खामानि मावनायनि उनावबो लिक जानायखौ दासिमबो होबथानो नाजानाया फेलें जादों। अइल इन्डिया लिमिटेड, अइल एन्ड नेचारेल गेस कर्प'रेसन आरो गुबुन हादोरफोरनि रोंग'सारफोराबो कम्पानिजों लोगो जानानै थासारिखौ सामलायनो नाजादोंब्लाबो दासिमबो लिक जानायखौ दबथायनो हायाखैमोन। जायगानि सुबुंफोरा बे जाथायनि सायाव दुखु फोरमायदों। बे जाथायजों अर खामनाय आरो आरोबाव जाब्रबथाय जानाय खैफोदनि सन्देहआ गोबां जानानै दं। आथिखालाव नोजोर होग्रा हान्जाया थासारिखौ नोजोर होगासिनो दं आरो लिक जानायखौ सामलायनो थाखाय रोंग'सारफोरजों ज'यैनो खामानि मावगासिनो दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।